नै बिफा सिखारनो जायाखै नामा? सिखारदो, साना जौथारबाय। बाजाराव थांफै, अमा बेदर लायफै। अमा बेदर मोनजायाखै आंहा, उदैयानो गिस्टिक जागासिनो। नै बिफा बिफा सिखारदो, साना जौथारबाय। ओइ बिफा बिफा सिखारदो। रलै बिमा जफैलाय दसे। बिमाखौ दिनै बिराद समायना नुखादों, सिख्लाख्लानो। बुं सेरबेसे जानो नोंलाय बिमा? फाग्ला बोराया, फिसाफोरानो देरजोबलायबाय, लाजिथाराबो बोराया। दे माम्बार लायफै। आंनाव दाखालि हाजिरा मावनायनि 200 रां दङमोन। न माम्बार थांफै। ए फाग्लाफोराय, नै मनिया लांफादो। लाबो लाबो। ओइ बाबु, साहा लोंनो फैद'। थांगौ आब'। दे लोंदो बाबु। जागोन आब'। आब'। मा बाबु? आं मोनसे बाथ्रा सोंगौमोन आब'। मा बाथ्रा बाबु? दे सों। जोंना आइ बाबामोना मा जानानै थैनाय आब'? बाबु, आं दिनै मा होननानै खिन्थानो नोंनो? थांखांनाय जाथायखौ गोसोखांबा गोसोखौ दुखु मोनो बाबु। बिनिखायनो आं नोंनो खोन्थायाखैमोन। नों दिनै सोंथारबाय जेब्ला खोनासं। आदै मोहना खिन्थानाय बायदिब्ला आइ बाबाया जोंखौ गालांना बाजाराव थांनाय समावनो गारिजों एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमालाङो बाबु। बै दिननिफ्रायनो आदै मोहना जोंखौ खांबोयो, फेदेरबोयो बाबु। बिनि उननिफ्रायनो हरखाब आदै मोहनाबो लोमजानानै जिउ गोमायो बाबु। आब', आइ बाबामोना जोंखौ बिदि गारनानै थांनाङामोन। दे बाबु, बिदि दुखु खालामबाय थानांला। थांदो, कलेजाव थांनो ओंखारहैदो। बेफोरखौ सानबाय थानांला। बेफोरखौ सानबाय थाबा दुखुसो जायो बाबु। जागोन आब'। आब'। औ। थांसै आं। दे बाबु।
बेयावनो दं माथो सालियालाय हाय सना गोबाव जाबाय नामा आंखौ नेनाया दासो बेबायदि मोनदों आंखौ लासिं सिं आरो गामसासो गानना फैबावदों नुवाखै होननाय मानसिफ्रा मिनिजोब्बाय लासिं सिंनो आरे सना आं खामानि मावनानै आथुर बिथुरसो फैथारदों आरो मैया आं नोंनो बायना दोननाय दख'ना लाबोफादों गामसा गाननायालाय माथो जानो बेबोथ' मोनसे बर' हारिनि ड्रेस ना नो नाजावदो बोरो नायनि आयु एफा दाम खमनि सोर गानो दानि जुगावलाय बिदि दख'ना नाङा आंनो लांफिन लाथारदोब्रा नो सना 500 रां मानि लादों नाङा आंनो बेसेनि बिदिमोन आं नोंनाव बेसेनि 5,000 रांनि 5,000 दिनैनिफ्राय आंखौ लोगो दा हमसै नायगोनलै नोंखौबो सालि बेसे दामिकनि हौवा मोनो आं आइनो हैगोन दख'नाखौ माथो दाबो फैला रिमियालाय सिमां मानोबा लेंहरदोंमोन रिमि जिराय रिमि नों नाङा होननो मोननाय नङा माबे नैबे आंनि अननायनि नेरसोन बेखौ नाजावदो मा बियो बे आंनि गोसोजों होनाय गिफ्ट मानोना गाबोन नोंनि जोनोम दिन बेनिखायनो नों नैबे दख'नाखौ गाननानै बे जायगायावनो बे टाइमावनो आंखौ लोगो हमनांगोन जागोन दे सिमां आं नोंखौ गाबोन लोगो हमफैगोन बे जायगायावनो सिमां नों आंखौ लानानै मा सिमां नुयो गोबां सिमां दं रिमि आं साख्रि लानानै नोंखौ हाबा खालामगोन सानै राजा रानि खुदिया खांगोन मिनि खुसि गोदै सिमां नोंखौ लानानै गोबां सिमां दं रिमि नाथाय नों आंखौ माब्लाबाबो नेवसिनानै दाथां रिमि आं फाग्ला जालांगोन नों बिदि बाथ्रा दाबुं सिमां आं नोंखौ माब्लाबाबो बावा नाथाय आं माब्लाबाफोर हरखाब नों बिदि बाथ्रा दाबुं रिमि थौ थांसै खानायफोरासो मोनजोबलाय लांबाय फाग्ला हलंगा बोराया खानाय गुफुराव खानायाव गोसोम फुनग्राबो बायना होफैया ओइ र' गोसोम मा लाबोदों बेयाव बोरो मा बेयो नायनि दख'ना सोर हरनाय आयै बेखौ आंनो सिमाङासो हरदों सिमां लाजि आयै सोर सिमां बिलाय आयै नोंनि गोसोआ मानो एथ' गाज्रियो नोंसोर आंखौ मानो एफा अयथासार खालामो आंनो बेखौ सिमाङासो हरदोंमोन आरोबाव गाबबाय थाबावदों बियो हा सालि आरोबाव गाबबाय थाबावदों न' सिङाव हाबलां माबार न' सिङाव हाबलां नै आंजों नै न' सिङाव हाबलां बे फाग्ला बोराय हलंगा देवानिजों हाबा जानानै जोबोर खस्थ' मोनथारबायहाय आं बे फाग्ला बोराया बहा थांखो बेयो गावल' लोंहैयो फाग्ला बोराया आंबो दिनै लोंनासो गारगोनहाय फाग्ला बोराया बहा थांखो बेयो हख्लायगोन आं दिनै हारसिंनो जौ
नोंखौ मोनलोङाबा गिस्टिक जायो आंहा जौ गिस्टिक जायो हैद साला हैद सेन्देल आंहा फिसा हिन्जाव सानै दं जायनो जुमाय होगोन बेनोनो फिसाजोखौ ब्लड हरगोन आं ला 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 ओइ बुरै बुरै बहा थांखो बे साला बिफानि बिसिया मानो मा जालायखो आरो नोंनो मासो होनबावदों सालि ए साला फाग्ला बोरिया सोबावदोंसो दख'ना बोरैहाय होद फाग्लि बुरै ए सालि गोसोमा हमथाबावदोंसो फैनांगौमोन आरो बिनि सायाव गोसोबासो हाबफैसालिसोनि हौवा नायनो फैबाबो रावबो फसायलांला नोंखौ सिखार थौआबो थौ बे जौआनो फाग्ला खालामजोब्बाय बिसोरखौ हेल' थांगौलै रसना थांगौ मा दासो आरो नोंबो हाबफेनसो गानना फैबावदों आवबा बोरो आङो आइफन बिनाया लाबोदोंबा गैयालै सना एटिएमानो गाज्रि जाबाय एर'बाव फैयासै बुं नों दिनैनो दानि गेजेरावनो आंनो आइफन होनो हागोन हाया मानोथो नांगौलाय एफाथुर होगोन ना आङो सानसे समाव स्कुटियानोबा आब'नि मामानि मोननायसो अब्ला नों आंखौ बावदो होद साला सिख्लानि जात नाङालै आंनो माबायदि सिख्लाजों लोगो मोनफ्लांखोब्रा आंलाय गासिबो बे मबाइलनि थाखाय जाजोबदों आब' मा जाखो आब' आब' माबा जाबाय आब' मा जाखो आब' आब' माबा जाबाय आब' आयै फिसा मा जाखो
फिसा मा जाखो फिसा मा जाखो आगै नोंसोर आंखौ दिनैनिफ्राय नुनाय नंला मानो बिदि खालामो खोनासंनानै आं दिनै नोंसोरनि सिगाङाव मोनसे बाथ्रा खोन्थानो हायाखैमोन आंनाव बोसोरसे सिगांनिफ्रायनो ब्रेन टिउमार दंमोन आरो मोनसे बाथ्राबा नोंसोर जौ लोंनायखौ गारदो न'खरखौबो मोजाङै सामलायलांदो आगैखौबो मोजाङै सामलायलांदो गासिबो आंनि थाखायनो जाजोब्बाय आं थानाय नंला सिमां रिमिया बे बुहुमाव गैलानो मा रिमिया बे बुहुमाव गैला सिमां नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं दासो खोनादों सिमां रिमि मा जाखो बाबु आब' रिमिया बे बुहुमाव गैलानो मा होनदों नों बाबु रिमिया बे बुहुमाव गैलानो आब' जाबाय बाबु जाबाय बेफोर गासिबो इसोरनि मायासो आब' ज' नोंनो आंनि जिउनि लोगोरि रिमि ओइ जौ नोंनो आंनि जिउनि लोगोरि हा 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 रिमि नों आंखौ मानो हारसिं गारना थांखो रिमि आंनि गोदै सिमाङा सिमाङैनो जानानै थानांबाय रिमि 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 नों आंखौ मानो गारनानै थांखो रिमि नों आंजों फैफिनदो रिमि रिमि सिमां नों मानो बिदि जालांखो नों रिमि औ सिमां आं रिमि नङा नों रिमि जानो हाया मानोना आंनि रिमिया बे बुहुमखौ नागारनानै थांबाय सिमां नों नोंनि देहाखौ मानो जोथोन लायाखै सिमां आंनि सोलेरा नोंजों गैया मालाय मा जानो सिमां आंनि अननाय मोजां मोननाय गासिबो नोंजोंनो रिमि नों मानो गाबदों रिमि फै आंनि बिखायाव सिमां रिमि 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 नों बेबायदि लामा जौ लोंना थानाङा रिमि सिमां नों आंखौ सामलाय सिमां नों थादो सिमां सिमां
थांसै थौ ए हनै फाग्लि सोरबा गोलैना दङ हे नङालै माथो थौनाय नायनि आयु मा जालाबायखो बिलाय हे मानसियालाय थैखोना थांखोसै नायलाय माथो मानसियालाय गोथांसो खोमा औहाय लांनोसै थुदो आया बुरैयालाय मा जाखो मा गाबबाय थाखो ओइ बुरै मा जाखो मानो गाबदों मा जादों मा जाखो बुरै मानो गाबदों जों जौनि थाखायनो फिसा हिन्जाव सासे मानि गोमानानै लाबाय बिफा जों दिनैनिफ्राय जौ होननायखौनो लोंथारला नै बोराय दिनैनिफ्राय लोंथारला नांला नै बुरै बेयावबो गंनै दोनखुमादोंमोन लाबो नै है साला आयै बेफोर मा खालामनाय जाखो फिसा नों औ आयै आं हाबा जाबाय नोंजामादैया बेनो दे जाबाय फिसाफोर मोजाङैल' रायजो जालांदो दे फिसाफोर जाबाय